गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ आसाम सरकारा एसिएस अफिसार नरेन चन्द्र बसुमतारीखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। ना फिसिग्रा बिफाननि बिबानगिरि महरै खामानि मावबाय थानाय समावनो रेगुलार साख्रि खालामना होगोन होननानै रां जाख्ल'नायजों लोब्बा थानायनि दायाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों होनना खौरां मोननाय जादों। टंलायाव सिखावनि उदखार। उदालगुरि जिल्ला टंलानि सनालियाव थानाय गंसे सना दखानाव सिखावा हाबनानै दखाननिफ्राय खमैबो 6 लाख रांनि बेसेन गोसा गहेनाफोरखौ लानानै थांदों। बे खावनाय जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला टंलानि एमबि र'डआव थानाय सना दखानाव सासे हिन्दी भाषी लाइमोना फैनानै सनानि गहेनाफोरखौ नायनो बिनाय बादियैनो सनाखौ दिन्थियो। बे समावनो थेमायाव थानाय सनानि गहेनाफोरखौ लानानै थाङो। बे जाथायनि सायाव पुलिसनो मिथिहोनाय जादोंमोनब्लाबो नाथाय सिखावखौ दासिमबो हमनो मोननाय जायाखै। जनायाव खनसेनो 2 सुबुंनि गोथै देहा बोखांदों। जनाय महकुमा गलियाघाट सेनसु दैमाखौ बारनो लानायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गुबुन फारसे जनायनि सियां दैमायाव सासे सिनाय मोनै आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। गलियाघाट सेनसु दैमायाव थागिबि सुबुं आरो एसडीआरएफनि हेफाजाबाव फरमा बरानि गोथै सह'खौ बोखांनो हादों। बेराफारसे आसाम अरुनाचल सियां दैमानि बालागोरानाव सासे सिनाय मोनै आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। ओनसोलनि थागिबि ना सारग्राफोरा गोथै देहाखौ नुनानै जनाय पुलिस बिफाननो खौरां हरनायाव जिउ गैयै सोलेरखौ बोखांनो हायो। एसडीआरएफ आरो पुलिस बिफाना बालागोरानाव गोग्लैना थानाय गोथै देहाखौ बोखाङो। बे समाव बालागोरानाव गोग्लैना थानाय गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोनब्लाबो सिनायनो हायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। इएम उरुप कुमार देआ बिटिआर सरकारखौ 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननाय बाथ्राया 24 घन्टा जाबाय, नाथाय सरकारा दासिमबो बायाखै बिब्दियैनो दङ। उरुप कुमार देआ सरकार बायनाय बायैनि सायाव बाथ्रा बुंनायनि जेबो गोहो गैया होनना बुंदों राजु नार्जारी बिथाङा। आरो बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि उरुप कुमार देआ रायजो राजानि सिगाङाव थाबैनो निमाहा बिनांगौ। उरुप कुमार देनि बाथ्रा बुंनाया जेबो खामानि होआ। मा थांखिजों बेबादि बाथ्रा बुंदों बेखौ थाबैनो रोखा खालामनानै होनांगौ। उरुप कुमार देआ बुंदों दि बिटिआर सरकारखौ 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो, नाथाय उरुप कुमार देआ दासिम मानो बिटिआर सरकारखौ सिफायनो हायाखै बेनि गोख्रों रावजों फिनजाथाय होदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीआ। खौरांगिरिनि सिगाङाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंदों सावस्रि बिफाना बिटिआरआव जोबोरैनो गोनांथार बिफान। रायजो राजाफोरनि थाखाय बे सावस्रि बिफानखौ उरुपआ मोजाङै खालामनांगौ। दासान्दि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा मोजाङैनो मोजां सोलिगासिनो आरो रायजो राजाफ्रा गोजोनदों होननानै राजु नार्जारीआ गोख्रोङै बुंदों। बाक्सा जिल्लायाव उन्दै गथ'नि जिउ फोजोबना लानाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि। जिल्लानि बलबुलि पुलिस थानानि सिङाव थानाय खैरारियाव नुजाथिदों बे सोमोनांथाव जाथाया। जिउ फोजोबना लानाय गथ'खौ पागलारिया एमइ स्कुलनि 5 थाखोनि फरायसा होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे जिउ फोजोबना लानाय जाथायनि जाहोनखौ दासिम मिथिनो हानाय जायाखै। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायथिलियाव थाङो आरो गोथै देहाखौ
पस्टमर्टम खालामनो थाखाय डक्टर रबि बर' देहा फाहामसालियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि थांनाय 3 बोसोरनि सिगां बे मोनसे खथायावनो गथ'सानि बिदायाबो जिउ फोजोबना लादोंमोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो।